Hello everyone, welcome back to Sia Vlog. बयखौबो बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय. Happy बैसागु बयनिसिमबो मोजाङै रंजा खुसि बारलाङोबानो जाबाय. बारा लोंला जाला खालामनानै गोबाला गोबालि माबा दा खालामसै आरो. आंखौबो बिदिनो बुङो बियो गोबा जानो बायो. थिया. गाहायसिम जायोथ' बेलाय. ओहो साइसन्दों थिया. दख'नाजों साइसन्दादों नै सियाखौ. Chia. Laslai Chia, dukuna gannaनै. Chia. Boरो? माबायदि नुदों सियाखौ कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय लोगोफोर. नै माने गावखौ दख'ना गानलायनानै सिया हामाथ' आयौ साइज होनदादोंसो ना दख'नायानो फाथंथंसो जाबाय नोंना फाथंथंसो जाबाय माबा ना गुरग्रानि ना गुरग्रा सोर आबौखौ नुदों नों ओइला आबौमोन आबौजों आनैजों औ गोबावसैमोन भिडिअ बानायनो मोनिया दासानदि मैयानिफ्रायसो स्टार्ट जाफिनबाय भिडिअ बानायनाया नायनो हागोन सियाखौ दख'ना गानना खारनाय होथारदों खरा खारनो हायाना दख'ना गाननानै मामि एक्ट्रेस जानांगौबा बिदि जायो नामा सोरबा दख'ना गाननानैसो एक्ट्रेस जायो दा मोजां नुथारदों सना ना गुरग्राग्रा नुथारदों गांजेमा हमग्रा नुदों दे आजा फैद' सिया आजा मामिजों नोंजों साइस नुथारदों हेपि बैसागु होनहरद' बैखौबो हेपि बैसागु लोगोफोर बयबो थाब-थाबनो जोंनि चेनेलखौ साबस्क्राइबारखौ 10K खालामना हो सियाखौ अनोबा आरो सिया सुन्दुरिखौ अनोबा हाबसै बिबैनो देखायनोबा औ ना हजाय थांसै ओइ सिया सुन्दुरि दे पिस्तलजोंनो गावफ्लांहैगोन बिखायाव नोंखौ होनदो आयौ नाङा गावफ्लङा मामि माथो आंखौ गावो नों होनबा खमनद्राय जाबाय मामि दो होनलाय दे पिस्तलजों गावफ्लंग्रा बायदि नुनायनि देलाय दो होनलाय दे आंखौ जौ होनलाय दे लाजलायो गावसो होनबाय दे आंखौबा बेलाय माथो पिस्तलजों गावबाय आखाइजोंसो गावदों गाज्रि बोलो गिलाय नै बोरो मोनथारसै बोरो सियाजों एसे खेलायनि आयौ फैदा मामि फैदो खारनाङालै दख'ना गाननानै एक्सपिरियेन्स जायाखै नों दाबो सोर हाजो गाखोहैखो मैया माबायदि मोनखो हाजो गाखोनानै खिथाहरबानो जाबाय कमेन्टफ्राव आंहाथ' गैया नानि देरबासो थांसै देनां नानि देरबा थांदो मामियाबो देनां थांदो सिख्ला देरबा हगारालै जानला मोनला सनामानानो एसे देरबाबो हगारा बिमायं मोननो देखायनि बिबैनो माबायदि एक्सप्रेसन जायो दख'नाया फिसाद्राय जाखो ना माखो खिथादो नायलाय मा जिन्दों एसे खिथादो मोजां दोनलाय गिदिरद्राय जागोन सानदोंमोन मोनसे दंबावोमोन बै गायसिम थाङोब्रा बेलाय जायो समायो हेपि बैसागु
मोसाफैदों नै नायदों एसे जोंनाव मोसाफैदों नानिया बाम जागासिनो这个你欣赏 click 翻嚟啦，唔好啦，而家咁樣咁懶咧，Happy Visaku, bye boy. Lakau. Lakau Visaku. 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 Sena famous tale bedok le ya. Juling ra dok le ya. Famous tau lah, famous. Maya nak karakai nama asal, Maya nak. Maya lengan karakai asal lah. Margofra, hinjawfra magana saisa marana filter लगायनानै होनदों आंनो जोंजोबबाय नङा बिदि जानो नङा सिथरा फाग्लासो बैसागु समाव मारै सिथर जाना होखोथाय बोरैबानो ओरै मैगं खनाजों ओरै नायहरबानो सिथरखौनो नुहुरलायबावो आङो एलाय मैगं खनाजों नायहरबा सिथरखौनो नुलायो मिथिबायना बैसागु समफ्राव मानो बिदि सिथर जायो सेरबाबो गेब्रुआ फाग्लासो सानथाम जाबाय बे सिथरा आंना लोंनोसै लोंनांगौ थ' मैया लोंनाया बारा जादोंना होनोसै नै गोखै लागावनोसै जोंहा लागावनांगौ फामलु सामलु देना लाखाजोबसै खर' सादों मैयानिया आं जौ बिदैखौ ओंखायनो लोंबाय बिदिनि थाखायनो बाब बरिया जाबायलै माबायदि जादों बरिया सिया फैद' आलौ माबायदि बोथोर जालांखो आं एकदम सैथारा आं बे बोथोरखौनो सैसिना आङो गोखै बायो आं एकदम बाखायो लास्टखौ जानोसै आं ओरैबायदि सानो मिथिया बे दाउ बिलांनायफ्रा मानसिफोर बायदि प्रेसार स्ट्रकफोर जानानै बेलथायलाबायोना बेलथायलाबाया जागोन हार्ट एटेकफोर बेफोरबायदि जानांगौबा न'नि थिं माने गोग्लैफैसिगौ माथो नालियालाय पार्टनारखा बैसागु बोथोराव बाङासिङानो अ माबाफोरनासो जायोना बे बांगालफोरनाथ' गैखाथारा बे गोथाव लोंसै जमा खालामखाबाय फैजोब्बाय ना
सियाखौ नायनो हागोन नै माबायदि गेलेगासिनो दैजों पाइप जिनाय बेजों गेलेगासिनो सिया बेजों गेलेबाय थासै नों बेजों गेलेबाय थानोसै गोलोमजोब्बायबो मानसियाबो सुन्दुरि नै नोंखौ नायनोनो भिउवार्सफ्रा सना नोंखौ नायनोनो गोबावसै ना नायहरलाय आरो ओइ सिया 2 week भिडिअ बानायनो मोनियावनो 2 weekनि उनाव हगारनाय लोगो लोगोनो सिया मालाबानो बेसेबांबा गिदिर जाबाय नै नायनो हागोन रायज्लायनोबो रोंबाय बिमाजोंबो नांलायलायथारो दाना दाउलेब ओइ दाउलेब नांलायनाया रागाया रायफ्लालाय मामि सिलायजों गाव दोदोदोद होनलाय दे